कलेज दिनै गिबि खेबनि थाखाय बे कलेजाव आगान होनो मोननानै दुलाराय बर' फरायसा आफादनि जोङो जि टीम दङ जोबोरैनो गोग्गानाय आरो गोजोननाय जोङो मोनदों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि बर' पिस एकर्ड बा बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों 6.3 जि मोनसे दफा दङमोन बे दफानि आधाराव आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल मोनसे जइन्ट एफर्टनि गेजेरजों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबि आरो बे एकर्डआ जिहेतु एबसु आरो एनडिबि इउबिपिअनि गेजेराव जालांदोंमोन बे सोलोंथाइखौ जौगाहोनांगौनि सार्थआव जोंनि ओनसोलाव थानाय कलेज आरो स्कुल जिखिनि भेन्सार जानानै दङ बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जि दफा बे दफानि कमिटमेन्ट बायदि 10टा कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय खोथाखौ गिबि मन्थ्रि बिथाङा होदोंमोन आरो बे 10टा कलेजखौ गासै बिथिंजों नायबिजिरनानै बिटिआर काउन्सिलखौ अथराइज खालामनाय जादों आरो काउन्सिला गासै बिथिंखौ नायबिजिरनानै डिपार्टमेन्टेलि मोनबा जिल्लायाव मोननै सेनियरिटिखौ नायनानै बिनि मेरिटखौ नायनानै निट बेसखौ नायनानै बा एनरलमेन्ट आरो टिचिं स्टाफ नन टिचिं स्टाफ गासै बिथिंखौ नायबिजिरनानै दिनै प्रभिन्सियेलाइज खालामनानै होबाय आरो बिनि थाखाय आसाम सरकार बिटिआर काउन्सिलखौ धन्यबाद बावदों। लोगोसेनो रुनिकाटा कलेजआ बे 10टा कलेजनि बे रुनिकाटा गुरुबासा सान्तिपुर आरो दादगिरि बे गुवार ओनसोलाव जि मोनसे माने मेक्सिमाम लेभेलनि जि प्रायरिटि दङमोन जे बेयाव हायार इडुकेसन इनस्टिटिउसन नांगौ खारन जोंनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिया बङाइगाव क'क्राझार बा नोङो इउएन कलेज माने काजलगाव गोबां जायगायाव फरायहैनो गोनां जायो। चइसआ आलदा आलदा थानो हानाय गावबागाव चइस मथे फरायसा फरायसुलिया फरायगोन किन्तु जोंनि गोरिब गुन्द्रानि गथ'फोर जायफोरा गोजानाव थांनो उसुबिदा रांखावरिनि माने आंखाल जोंनि जायगायावनो हायार इडुकेसन मोजां सोलोंथाइखौ गुन गोनां सोलोंथाइ क्वालिटि इडुकेसनखौ मोननांगौ आरो दिनै रुनिकाटा कलेजआ बे गुवार ओनसोलाव मोनसे सिंगल एन्टिटि मोनसे आइडेन्टिटि लानानै जि प्रभिन्सियेलाइज मोनसे जि खालामजाबाय बा प्रभिन्सियेलाइज जाबाय बे जोंनि थाखाय जोबोरैनो बाख्नायथाव आरो गोदान मोनसे सान गोरलै बेयाव ओंखारबाय गियाननि जि मन्दिर आरो बे सान गोरलैखौ नर्मेलि साना फुंबिलिनि 5टायाव सोरांनानै गोजां बोथोर दा समाव मोनाबिलि 4टा बाजियाव जेरैबायदि हाबो बे नेचारेल मोनसे कर्स किन्तु सोरांनि बे गियाननि जि मन्दिर रुनिकाटा कलेजनि जि मोनसे साना जे उदय जाबाय ओंखारबाय बेखौ जों मालाबाबो हाबनो होनो हाया आरो बेयाव जोंनि गासै बे ओनसोलनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिया सोलोंथाइ लानायनि गेजेरजों गावनि जिउखौ दागोन गावनि जिउनि थांखियाव सहैगोन आरो साफा साफा सुबुं धोन हिउमेन रिसर्स हिसाबै गावखौ गायसननो थाखाय साख्रि बाख्रिनि बेलायावनो होन समाजाव लिडारशिप होनायनि बेलायावनो होन गुबुन गुबुन फिल्डआव रुनिकाटा ओनसोलनिफ्राय आसाम नाङै गुबुन गुबुन जायगायाव लिडारशिप लाहैनांगौ बा जोङो इमप्लयमेन्ट आरो माने एंगेजमेन्टनि जि बेला बे लेभेलाव जोङो जायगा आवग्रिहैनांगौ होमब्लासो जोंनि फंबाय बिनानाव फरायसा फरायसुलिया गावनि जिउनि थांखिखौ जाफुंसार होनो हागोन। दा बेखायनो बिथांमोना दिनै कलेज प्रभिन्सियेलाइज जानायनि उनाव मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारियाव बैसोगोरा गुबुन गुबुन हारिनि बर' हारिनि दैदेनगिरि बिबानगिरि एबसुनि चिरां जिल्लानि आफादगिरि गाहाय नेहाथारि एबसुनि गाहाय नेहाथारि खनेन्द्र बसुमतारी आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बाहागो लादों आरो बेयाव जायगानि हिसाबै जिबिनि चेयारमेन हिसाबै डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा जि मोनसे डायनेमिक लिडारशिप लादों थारैनो बाख्नायनांगोन आरो बिनि कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर बिजित ब्रह्म बिथांमोननि जि मोनसे इनार्जेटिक मेंनो रोङै जि मोनसे नाजानाय बे जोंनि थाखाय माने बाख्नायथाव गोजोननाय मोनदों आरो उननि समाव बे कलेजखौ मोनसे परिकल्पनानि गेजेरजों मोनसे प्लेनिंनि गेजेरजों बेयाव साइन्स टीम थिसननाय डिपार्टमेन्ट गोदान थिसननाय आरो प्रफेसार एपइन्टमेन्ट होनाय गुबुन गुबुन जिखिनि स्किल आरो भकेशनेल कर्सेसफोर दङ बेखौ मोनसे बे साहा ओनसोलाव इन्ड' भुटान बर्डारनि खाथि बे जायगायाव मोनसे स्टेट लेभेल आरो नेसनेल लेभेलनि मोनसे सेन्टार अफ एक्सेलेन्स हिसाबै ग्र' खालामनानै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे बेनिफिट मोनो बेनो बे ओनसोलनि रायजो राजानि आरो एबसुनि मोनसे उद्देश्य आरो बे उद्देश्यखौ जोङो बयबो खौसेयैनो नाजानांगोन आरो खौसेयै नाजायोब्ला खुनु माने खामानियानो बेयाव गोब्राब नङा आं बेखौ फोथायो।
क'क्राझार सहरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर। थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस, बेसिक कम्पिउटार एडुकेशन, इंलिश स्पीकिंग स्किल, मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग, हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं। बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं। गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन।